सोरजिगिरि आनान गसाइखौ गोसोखांगोन गाबोननि हाबाफारिया जाहाथे मोजाङै जायो आरो आंहा मोनसे फोथायनाय दङ दिनै बर' रायजोनि बर' माहारियारि आफादफोरनि बिसेसकै दुलाराय हारिमु आफादनि दुलाराय बर' हारिमु आफादनि जानाखि नाजानाय बियो मोगथाङाव जानो थांगासिनो दङ गाबोन कई घन्टामोनल' दंसै बेवहाय जोङो गिबियावनो आरोबाव जोङो मख'नांगोन साबायखर होनांगोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि अनसुंथाइ नङामोनब्ला बिथांनि दूरदर्शिता गैयामोनब्ला बिथांनि हेफाजाब नङाबा बिथांनि जानाखि सिद्धान्त बायदियै दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा बे 10,000 जोंनि मोसाखावरि बिथांमोनखौ नैबे सुरु सजायाव गाबोन मा होनो बागुरुम्बा जानाखि धौ बेखौ दिन्थिफुंनो हासिगोन आरो बेवहाय जोङो बयनिख्रुइबो साबायखर होनांगोन जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा गाबोन बेवहाय बाहागो लागोन बिथांनि प्रेजेन्सआवनो बिथांनि सिगाङाव दिनै 10,000निख्रुइ बुरजा मोसाखावरि बिथांमोना सिफुं सुग्रा खाम दामग्रा सेरजा हुग्रा बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन निस्सय बुहुमाव नैबे मोनसे हाबाफारिनि गेजेरजों आरो खेबसेबाव बर'फ्रा मोनसे सिनायथिल' नङा बर'फ्रा मोनसे गावनि जानाखि ट्रेडिशनेल बागुरुम्बा बेखौल' नङा बागुरुम्बानि जानाखि ओंथिया निस्सय बुहुमाव मा होनो मोजाङै फोसाव जासिगोन मोजाङै फेहेरनो हासिगोन जोङो फैनाय दिनफोराव बियो जेसेबां माने जेनेरेसन आरो जेनेरेसननि थाखाय बियो मोनसे थुलुंगा जाना थागोन आङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय बर' कसारि अनसाय गावहांनि खुंथायनिफ्राय आङो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोंनि गिबि मन्थ्रिखौ रोजा रोजा साबायखर खेबसेबो आरो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनो बर' कसारि अनसाय गावहां खुंथायनिफ्राय रोजा रोजा साबायखर गोजोन्थों।